UPPL बिजाथि रनजित बसुमतारीखौ नैबे निसिमा ब्लक तामिलनाडु नोंथांमोना दिनै गाजा गोमजायै बरायदों मा आसा फारिदों नोंथांमोना बेबायदि हाबाफारि जों दिनै निसिमा ब्लक UPPL कमिटिनि जानानै जोङो बेखौनो दिनै 19 नं सिडि LAC बिजाथि रनजित बसुमतारी सारखौ जोङो गाजा गोमजायै जों बरायदों। जोंनि निसिमा ब्लकनि सिङाव जोंहा आफादफोरा 8था दङ 19 LAC केन्डिडेटखौ देरहानो थाखाय। आगोलाव 10टा जायोमोन, दा मोननै प्राइमारिया जोंनिया 20 बिजनि LAC आव सापर्ट खालामहैसिगोन, बरायसिगोन। दा जोंहा 8टा दंबावो। दा नैबे 8थानि प्राइमारिनि जेसेबांनाखि जोंना प्राइमारि कमिटि पेरेन्ट दं, इउथ दं, महिला दं, गुबुन गुबुन माने बाहाय भटार्स इन्टेलेक्सुवेल एस'सिएशनफोर दङ, गावबुरा अन्थाफोर दं, गासैबो जोंनियाव बाहाय ज' जानानै जों बिथांखौ बरायदों। उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि निसिमा ओनसोलनि जेसेबांनाखि माखासे समस्याफोर दं बेखौ जोङो दिनै रनजित बसुमतारी सारनो जों एड्रेस खालामनो गोसो जादों। मानो होनना बुङोब्ला जोंहा UPPL जानानै गोबां जोंनि सापर्टार्सफोरजों लोगोसे गोबां बाहाय गरिब दुखियाफोर दं। बिथांमोनखौ जोङो समाजारि बिथिङावनो होन, फरायनायनि बिथिङावनो होन, बेमार आजारनि बिथिङावनो होन, कानेक्टिभिटि लामा दालां बायदि बायदिनि बिथिङावनो होन, जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। बेनि थाखायनो जोङो रनजित बसुमतारी सारनि गेजेरजों जों बिथांखौ दिसपुराव फथायहरनानै जोङो पाब्लिकनि सार्भिस होनो गोसो जादों। नोंथांनि नैबे गियाबाव निसिमायाव जेम्स हिसाबै MCLA दङ आरो नोंथांमोना माबायदि भट लानानै देरहागोन सानो? जोङो बेवहाय जोङो गोबां भट लानानै जों देरहागोन होननानै जोंहा मिजिं थिनाय दं। मानो होनना बुङोब्ला जेम्स बसुमतारीया आगोलावहाय जेब्लानाखि BTC आवहाय बिथाङा टिकेट लानानै गेलेदोंमोन, बिथाङा MCLA नि थ्रुयै मोनबाय। नाथाय बे गेमा एसे गुबुन रोखोमनिमोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बै समावहाय जोंनि UPPL दलखौ गुबुन माखासे टकिं पइन्ट लानानै पलाराइज खालामदोंमोन। जोंखौ NDA जों ज' जानानै गेलेदों होनना बुंदोंमोन। बेबायदि प्रपागेन्डा खालामनानै बिथांमोना जोंनि बिसेस माखासे माइनरिटि भटार्स बिसोरखौ ड्रेन खालामनानै गावसोरनियावहाय लांनो बिसोर हादोंमोन। नाथाय बे समावबो जोङो आलादायै गेलेखादोंमोन। UPPL हिसाबै जों आलादायैनो जोङो 40टा समस्तियाव जोङो गेलेदोंमोन। BJP हिसाबैबो गेलेदोंमोन, BPF हिसाबैबो आलदा आलदा गेलेखादोंमोन। जों BJP जोंबो गेलेयाखै, NDA जानानैबो जों गेलेयाखैमोन बै समावहाय। नाथाय बै समावहाय जोंनि जनसाधारनफोरखौ बिथांमोनहा पलिटिकेलि माने गेम गेलेनानै बिसोरो गावसोरनि थाखाय बहुद लाब खालामनो हादों आरो गोबां जायगायाव देरहासार जादों। नाथाय नैबे समावहाय बिसोर बिदिखौ हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला दानि भटार्सफ्रा, दानि पाब्लिकफ्रा बारे बार थगायजाया, खेबसेल' थगायनो हायो। थाइजौ गोखैखौ खेबसेल' माने गोदैलै बे थाइजौआ होननानै बुंनो हायो होननानै बुंनाय खोथाफोर दङ। दा थिग बिब्दिनो नैबे समावहाय जोंनि निसिमानि भटार्सफ्रा बेखौ मिथिबाय आरो जों जिहेतु NDA आव गैया, BJP आव गैया, जों एकला सल'आव दङ। बिनि थाखायनो गोबां माइनरिटिफोर जोंजों रायलायदों, जोंनियाव फैगासिनो दङ। दा जों नोंसोरजोंनो थागोन, जों एबार UPPL दोलोनि आदर्श निति जों थागोन, जों UPPLखौ जोङो गोबां भराव देरहागोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों।